हाय लोगोफोर, गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय दिनैहाय मंगलबार, ओमफ्राय आङो खला होनो होननानै माने दुगैखांबाय आरोना, ओमफ्राय खानायबो सुबाय नै, ओमफ्राय खानायखौ खानानै लादों। ओमफ्राय मा माखौबो बानानै लादों आङो। अखा हाबाय नालाय खलाखौनो होनो मोनासै आरोना, बाथौ बावनो मोनासै, ओमफ्राय मोना मोनायावसो होनाय जासिगोन आरो। आं दुगैखानानै लाबायमोन। ओमफ्राय मामाखौ बिबैया फुङावहा बानानै बेरायहैदोंमोन नालाय, ओमफ्राय बेयावनो आं दुगैसिन दुगैसिन दुगैनानै लाखाबाय आरोना। ओमफ्राय जेथिया दुगैखांदों तेथियानो अखायाबो जोब जोब हानानै होबाय। ओमफ्राय दायो खलाखौनो होनो मोनला आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिबैया लाबोबाय मामाखौबो नै, ओमफ्राय आं मामाखौ बानानै लाबाय नै। अखा हागासिनो दङ, सानथाम जाबाय अखा हाबाय थानाया दिनैजों। दाख्लै देवबार रबिबारनिफ्रायनो अखा हागासिनो दङ। रबिबार, समबार, मंगलबार, दिनै सानथाम जाबाय आरोना अखा हानाया। गाबोनबो अखा एसे दंबाय बायो खोमाथाय, मिन्थिला। दायो नै मा खालामनो, अखा बोथोर। फिसा नायदों मामाया नै उन्दुदोंबाबो। 5 मान्थ कमप्लिट जाबाय जोंहा मामाया, ओमफ्राय बेलथायनो हाबाय आरोना। 5 मान्थ कमप्लिट जानो थाखाय सानथाम दंबावोमोन, ओमफ्राय बिनि सिगाङावनो एसे माने बेलथायनो नागिरबाय थादों आरोना हारसिं। ओमफ्राय उनावहा जेथिया 5 मान्थ कमप्लिट जाबाय, ओमफ्राय बेलथायनोबो हाखाबाय आरोना। ओमफ्राय दायो आङो माने हारसिं बिसनायावहा दोननानै खामानि सामानि मावहैनो हाला आरोना। माने बेलथायनानै ओमफ्राय माबा ओंखारबोनो नागिरो आरोना, बादिबा जाबाय थायो आरोना। जेरबाजों मा बुङो, जेरबाजों दाब्ला जानानै माने सानस्रिबाय थानाय बायदि जायो नालाय, ओमफ्राय सायोदां गाबो आरोना। ओंखायनो गारनानै फैनो हाला आरोना, खामानि सामानि मावफैनो हाला आरोना। बिसनायाव दोननानै उन्दुबाबो माने सिखारनानै डाइरेक्ट बेलथायखायो। ओमफ्राय बेलथायबाथाय आरो बिथिं ओंखायनो सोरगिदिं माने गान्दु होनासो गारबोयोसै आरोना आं गारबोबाबो। ओमफ्राय दायो नै उन्दुगासिनो दङ, सिखारबायमोन ओमफ्राय उन्दुफिनलायबाय जोंहा मामाया। जेथिया आंनि मामाया सिखारगोन ना, अब्लानो माने आङो बेलथायनायखौ नोंथांमोननो एसे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जोंहा मामानि बेलथायनायखौ आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामगोन। अखा बोथोर नालाय, ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन, ओमफ्राय आं माने ब्लगखौनो लानोसै बिदि जाबाय आरोना। आरो भिडिअबो बानायनो मोनथारखायाखै नालाय, गोबावमान जाबाय, बेनिखायनो आं दिनैहाय मामानि बेलथायनायखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै आरोना। अखायाथ' हाबाय थासिगोन नालाय, ओमफ्राय आं मोना मोनासो बाथौ बावनोसै आरोना, खला होनोसै। ओमफ्राय नै हासबेन्डनिबो ड्रेस आरि सुनो दंसैमोन, नै बैथिं दोनना होजोब्बाय आं। ओइले सुनो दङ, सुनो मोनाखै, अखा हागासिनो दं नालाय। बे सानफ्रोमबो स्कुलावहा डिउटि खालामबाय थायो, थांबाय थानाय जायो नालाय, ओमफ्राय ड्रेस ओंखारबाय थायो। दिनै गाननायखौ गाबोन सुवाबा आरो गाबोननिखौ समफोर सुवाबा माने मा ड्रेसा माने बिराद बुरजा जायो आरोना सुनो। ओंखायनो मैयानिखौ दिनै सुखाबासो आरो दिनैनिखौ गाबोन सुखाबासो माने जोबलांबाय थायो आरोना ड्रेसानो, नङाबा जि बुरजा जाना थायो। आरो नैबे मामानि बेबिनिबो सानफ्रोमबो ड्रेस ओंखारो नालाय, ओमफ्राय जिगगेर जाना थाखायो। ओमफ्राय अखायाबो हाबाय थादों नालाय, ओमफ्राय बहा लामनो बहा मानो जायो, बेनिखायनो आङो दिनै थाथोसै होननानै सुस्रायाखै। गाबोन अखा दं ना सान्दुं दुंगोनथाय मिथिला, गाबोन सुना होनोसै अखा हाबाबो। ओमफ्राय सिं सिं माने लामना होजोबसै आरो, मा खालामनो आरो उफाय गैया, बिदि दोनबाय थाबाबो जायाना। देखायगोन आं दा दसे थानानै, मामाया उन्दुगासिनो दं नालाय, मामा सिखारबासो नोंथांमोननो बेलथायनायखौ देखायगोन आं। नै अखायानो अखा, जेरैबो अखा ओरैबो अखा। नै ट्रेक्टराव हा लाबोना दोनफैदों जोंहा, ट्रेक्टराव हा लाबोना दोनफैदों, गारख्लायाखै आयंआ। ओमफ्राय लोगोफोर नैबे ट्रांकखौ आं दाख्लै लाखिदों, माने दा गरम बोथोर जाबाय नालाय, दायो गरम बोथोर जाबाय नालाय, ओमफ्राय आङो। माने कम्बल गिदिर गिदिरफोरखौ माने नैबे ट्रांआवहा सोना दोननो थाखाय आङो बेखौ लाखिदों आरोना। 1900, 2100ल' खम लाखिदों आरोना। 3300 होनदोंमोन, ओमफ्राय बिदिनो 2100 खमाव लाखिदों, 1900 लाखिदों आरोना। माने खस्थ' जायो नालाय, गरम बोथोर सफैबोला बै कम्बलफोरखौ बहा दोननो बहा मानो जायो नालाय, बिसनायावबो दोनबाय थाबोला एसे माबा जायो नालाय, ओमफ्राय लाखिबाय आरोना आङो बेखौ। आंना बोरायाबो न'आव दंखायोमोन नालाय, ओमफ्राय आं बिदिनो ट्रां नांगौ नांगौ कम्बलफोरखौ सोना दोननो बिदि बुंनायखाय ओमफ्राय लाखिना होबाय आरोना, न'आवबो दंखायोमोन नालाय गावहा। ओमफ्राय आं नै पालेंनि बिसनानि, नैबे बिसनानि बक्सफोरावहा माने माखासे मा बुङो हाबानि प्रेजेन्टफोर मोनदोंमोन नालाय, आं बेफोरखौ माने सोनानै दोनजोब्बाय आरोना। ओमफ्राय नैबे साजायावबो ओरै नुदोंना, बेफोर साजायावबो माने दङ आरोना। ओमफ्राय बेफोराव दोनबाय थायोबा लेथ्रा नुयो नालाय, बेनि थाखायनो आङो नै बक्सआव सोनानै दोनजोब्बाय आरोना। जेब्ला नांगौ जागोन इउस खालामनो, अब्लानो माने मोनसे मोनसे दिहुनबाय थासिगोन आरोना। बेनि थाखायनो कम्बल सोनो थाखाय आंहा जायगा गैला नालाय, ओमफ्राय बेनिखायनो नैबे ट्रांखौ आङो माने लाखिबाय आरोना कम्बल सोनो। नैबेखौ लाखिबाय आङो, नैबे ट्रांखौ। ओमफ्राय माने अखा हाबाय थानायखाय एसे थान्दा जादों नालाय, ओमफ्राय बेनिखायनो जोमदों आरोना नैबेखौ। ओमफ्राय देनां जेथिया सान्दुङा गोसाथार जागोन, अब्लानिया आं नैबेयावहा सोना दोनजोबनोसै आरोना लोगोफोर, सोना दोनजोबनोसै। बेफोरावबो गद्रेजफोरावबो दख'ना माबा माबिफोरानो भर्ति, गस्ला नैबेयावबो अग्रं जलंगा दख'ना गाननानै नै बेयावबो दख'ना दं नालाय। ओमफ्राय आरो नैबेफोरावहा माखासे थोरसिफोर दङ, काहानि थोरसिफोर दङ नालाय, ओमफ्राय नैफोरथिंबो दङ। ओमफ्राय बेयावबो जि गोजा जाजोब्बाय। र' आं देखायनि। नै बे मामानिनो जि गोजा बेफोरो गोरलै समाव जेथिया जोनोम जाखांदोंमोन ना, ओमफ्राय बे समाव नै बेफोर जिनि गोनांथि दंमोन नालाय, ओमफ्राय बेफोरखौ बायदोंमोन। ओमफ्राय दायो आं सुनानै जि मोजां दोनजोब्बाय आरोना। मामानि गस्ला बेबो। ओमफ्राय बेफोरावबो जायगायानो फुल जाजोब्बाय। आरो बेयाव नै आंनि दख'ना दङ, आरो नै बेयावहा जोंनि फट' दङ हाबानि, जेथिया जोंनि रिसिपसन बिनिनो फट' क्लिक खालामदोंमोन नालाय, ओमफ्राय बेखौ आङो बिदि सुखांनानै दोनदों आरोना। ग्लासनि आं बानायथ'वाखै, बानायगोन बिदि आरोना। बार फैगासिनो दङ, आं नैबे खोरखिखौ फांनानै लानोसै। बोरैबा गोजांनाय मोनबाय आं। आङो दुगैनानै होबाय नालाय, ओमफ्राय खर'बो सुबाय नालाय, ओमफ्राय बोथोराबो अखा हाबाय थानायजों थान्दा जाखादों नालाय, ओमफ्राय ओरैबायदि गोजांबोनाय मोनबाय आङो, माने कम्बल जोमनानै उन्दुना थानोसो गोसो जाबाय आरोना। दायो उन्दुबाथ' जानाय नङा नालाय, 10थाल'सो जादों, सानजौफुनि ओंखामखौनो संबावाखै जोंहा, फुंनिल'सो जाखांनानै दंजोबो गासैबो। ओमफ्राय बाबायाबो मन्दिराव थांबाय, दा लासै संनोसै होननानै सङाखै आरोना। दायो 10था जाबाय, दायो संहोलांनोसै, जगार लानोसै मामाखौ आबैनो होनानै आइनो होनानै। आंनि टेप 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 रायलायबाय थानायदो मामाया सिरि मोनसिगोन। आं उन्दुगासिनो, हाजार रायलायबाबो हाजार माबा मोनसे बक्सफोर दामनानै होबाबो माने सिरिखौनो मोनस्राया ना, ओरैबायदि उन्दुलांखायो, आयौ जि उन्दुलांखायो। दाख्लै बैसागुआवबो जोंहानावहा मागिनो फैनायाव ओरैबायदि बक्स दामनानै मोसादों, ओमफ्राय आं बे मामाखौ बानानै लादों, माने सिरिखौनो मोना आरोना। हाजार रंजादों, हाजार माने हारला जादों, दावराव जादों, होमबाबो बियो सिखारा आरोना उन्दुनायनिफ्राय, ओरैबायदि उन्दुखायो जोंहा मामाया, आयौ गोदो गोदो उन्दुखायो। ओमफ्राय आंहाबो मोजां मोनो आरोना उन्दुलांफानो, बे उन्दुबाथाय आंबो उन्दुलांखायो। जारलासो। सिखारबाय मामाया,। एबार बेलथायसिगोन मामाया। दे बेलथाय, दे दे बेलथायदो मामा, बेलथाया जाय जाय बेलथाया दे बेलथायदो, दे बेलथायदो, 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 दे बेलथाया अके। एबार बेलथायसिगोन जोंहा मामाया। अके दे मामा बेलथाय दे सना, दे ओरै ओरै जाद दे, इथिं जाबाथाय बेलथायगासिनो। ओइ र' र' जायाखै सना, जायाखै। आरो दे, आरो दे, आरो दे, आरो दे, ओइ सना, आयै मामा आंनि। दे दे एबार दे, एबार दे, एबार दे, देदो दे दे। ओइथिं नै, ओइथिं नायदो, ओइथिं नाहरलाय मामा, ओइथिं खेब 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 होनदो दे, देदो। माहायल'सो ओरै जानांगौ दे। इदि इदि जाबाथाय एबार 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 बेलथायबाय, एबार बेलथायबाय। येस, हाबाय मामा, हाबाय। ये ओइ नालाय थिनालाय हाबाय आइ सना। खेब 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 दे, खेब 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 टिं टिं। मारै थाखि आइ मा सना, नो नो लानो फै, फै लानो फै, फै लानो फै, लानो फै, लानो फै मामा। आइ सना लानोसै। ओइ ओइ इथि फै, इथि फै। अ मामा सना। ओमफ्राय नैबेथिं दालिजों ओमफ्राय सजना संगासिनो दङ। ओमफ्राय नैबे फिसा फिसा बिलाथिखौ आङो बाथोन बानायगोन आरो। देग्लिनासो होगोन खोमा। गोदौगासिनो दङ नै, देग्लिना होगोन गिबाय आं। दिनैहाय मंगलबार नालाय बेखायनो निरामिस आरोना, सजनाजों दालि मैगं, टमेट' बाथोन। ओमफ्राय दहाय फुङाव आङो आलु फिसा फिसाखौ फ्राय बानायदोंमोन, बेबो दङ आरोना। अरखौ एसे गिदिर होना होनि थाब जानायनि। गोदौगासिनो बाथोननि थाखाय फानलु एवनोसै।